itu गाड़ी तो चला है डेट उसी itu आंनि बायदिबाथ' जे जायगायाव घटना जादों बे जायगानि आदिबासिफोरखौ गासिबो होजोबनांगौ आरोखि ना न' सावनानै होखारजोबनांगौ आंनि बायदिब्ला दा नोंसिनि खुलुमबाय रायजोफोर माने जोबोद दुखुनांथाव खौरां माने मैया जानाय जाथायखौ लानानै जोंहा बर' रायजो राजाफ्रा गोबां सोमावसारनायखौ नुनो मोनदों आरोखि नंगौ जोङो बेबायदि अलखद समाव जों बयबो खौसे जानानै सोमावसारनांगौ मानो होननानै बुङोबा मालाय हारिया जों बर'खौ खौसे नुवाबा बेबायदिनो खालामलांबाय थानो नागिरो आरोखि ना बिनि थाखायनो जोङो खौसे जानांगौ आन्दालनखौ लांबाय थानांगौ दा सावथालफ्रा नै आदिबासिफ्रा माने जोंनि बर'नि जायगायाव थानानै जोंनि बर'खौनो बुथारबावदों होमब्ला बेसेबां दुखुनांथाव बिनि थाखायनो बिसोरजों जेननानै थानो नाङा जोङो आंनि बायदिबाथ' जे जायगायाव घटना जादों बे जायगानि आदिबासिफोरखौ गासिबो होजोबनांगौ आरोखि ना न' सावनानै होखारजोबनांगौ आंनि बायदिब्ला दा नोंसिनि थाखायब्ला माबायदि रायजोफोर नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर माने जोंनि जायगायावनो थानानै जोंनि बर'खौनो बुथारनाय बे जाथाया बिराद दुखुनांथाव जादों आरो बे जानो नाङामोन आरो खालामजाबाय बिनि थाखायनो जोङो खौसेयै माने गासिबो आन्दालनखौ खालामनांगौ आरोखि ना जेसेबांनाखि न्याय मोना बे दिनसिम जोङो आन्दालनखौ लांबाय थानांगौ दा आङो भिडिअखौ होलांनि रायजोफोर नोंथांमोना नायनानै ला बियो जाबाय कारिगावआव जोंहा बर'फोर रायजो राजाफोर गोबां आन्दालन खालामगासिनो दं आरोखि ना बे आन्दालनखौ आं बिराद मोजां मोनदों जोङो खालामनांगौ आरो बे आन्दालननि फिथाइखौ जों मोनथारनांगौ आरोखि दा होमबा आङो भिडिअखौ होलांनि नायलांबानो जाबाय
আৰু ইয়াত পৰিৱৰ্তন আমি দেখা গৈছে ইয়াত স্থানীয় ব্যক্তি আৰু বিভিন্ন দল সংগঠন আহি পেলাই ইতিমধ্যে 31 নং ৰাষ্ট্ৰীয় ঘাইপথ ইয়াত অৱৰোধ কৰিছে তাই জনাই যদি কালি ঘটনা লৈ পেলাই ইতিমধ্যে ইয়াত স্থানীয় দল বিভিন্ন দল সংগঠন